खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गवालपारा जिल्लायाव मोननै आलादा आलादा गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सानै बर' सेंग्रानि जिउ खहा जायो। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय रंजली आरो दुधनैयाव थांनाय हराव मोननै आलादा आलादा लामा जाब्रबथायजों सानै बर' सेंग्रा थैनायजों लोगोसे सासे जखम जायो। जिउ गोमानाय सानैखौ ददश्री बसुमतारी आरो निरेन दैमारी होननानै सिनायथिनाय जादों आरो जखम जानाय सेंग्राखौ प्रकाश हाज'वारी होननानै सिनायथिनाय जादों। गिबि जाब्रबथाया रंजली आइबिनि साखाथिनि 17 नाम्बार राजा लामायाव गवालपारा फारसे फैनाय AS25U 7915 नाम्बारनि गंसे गोख्रै खारथाइजों फैनाय गंसे बाइक आरो गुवाहाटी फारसे खारबोनाय गंसे ट्राकनि गेजेराव सौग्रावलायो। बे जाथायाव खोला कामरुपनि राजापारा कुकुरमारानि 22 बोसोरनि ददश्री बसुमतारीनि जायगायावनो जिउ गोमायो। नैथि जाब्रबथाया दुधनৈ थानानि सिङाव थानाय माखिपारायाव AS01NC 8437 नाम्बारनि ट्राक आरो AS012B 1067 बाइकनि गेजेराव सौग्रावलायनाय जाब्रबथाया जायो। बे जाथायाव बाइक सालायगिरि लेलापाहारतुलिनि 22 बोसोरनि निरेन दैमारीनि जायगायावनो जिउ गोमायो। बेजों गाखोफानाय 21 बोसोरनि प्रकाश हाज'वारीया गोब्राब जखम जायो। बाक्सायाव गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय। बाक्सानि बाताबारियाव थांनाय हराव सारन्थाइ गावजानानै माथाम मोसौ थैदों। मानै गाय मोसौ आरो मासे मोसौ फिसा थैदों सारन्थाइ गावनायजों। थैनाय मोसौफोरा निरन बसुमतारीनिमोन। न'नि उनथिं खानानै दोननाय समाव हरखाब सारन्थाइ गावनायजों निरन बसुमतारीनि माथाम मोसौफोरा जायगायावनो जिउ खहा जायो। सारन्थाइ गावनायजों निरन बसुमतारीनि जिगाबाव अर खामो। उनाव जायगानि सुबुंफोरनि नाजानायाव जिगाबाव अर खामनायखौ खोमोरनो हायो। बे जाथायखौ खौरां मोननानै MCLA मन्टु बर'आ जाथायथिलियाव नुजाथिहैना खौरां लायो आरो दुखुजों सैनांनाय आबादारि निरन बसुमतारीनो राङारि मदद खालामनायनि रादाय होयो। MCLA मन्टु बर'आ आबाद फोथाराव दिनै मन्त्रि युजिब ब्रह्म, आसामनि केबिनेट मन्त्रि युजिब ब्रह्मआ रायजो राजाफोरजों माइ गायफाहैदों। दिसपुरनि मावख'खौ दसे सम दोनथ'नानै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला हालामाव दैज्लां बोथोरजों लोब्बा लाखिना गामिनि रायजो राजाफोरजों गासै 15 बिगा लांदां हायाव माइ गायफाहैदों मन्त्रि युजिब ब्रह्मआ। बर' सिख्लाफोरखौ गाज्रि खामानियाव साप्लाय खालामग्रा सुबुंखौ हमनो हाबाय। गुवाहाटी XNDPनि नाजानायाव सोलेर फानग्रा मुगैथाव खामानियाव आगान होग्रा साबा बर' सिख्लाफोरखौ हरनि 1 रिंगासो समाव गुवाहाटीनि हटेलनिफ्राय हमनायनि उनाव बिसोरखौ साप्लाय हरग्रा हौवाखौ गुवाहाटी XNDPआ हमबाय। हमजानाय हौवाखौ गवालपारा जिल्ला लखिपुरनि कर्मजित ब्रह्म होननानै मिथिनो मोननाय जादों। फैबाय थानाय 2 दाननि गेजेराव 400 हाग्रा बिफाननि लांदां जानानै थानाय मासिखौ इन्टारभिउनि गेजेरजों सुफुंगोन। बे बाथ्राखौ बुंदों EM रनजित बसुमतारीया। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगाव बाजारनि साखाथिनि नब्लाङाव दिनै बिटिआर सरकारनि बानजायनायाव रायमना माहारियारि हाग्रामाखौ संरैखा खालामनाय लोगोसे रायमना माहारियारि हाग्रामाखौ जौगाहोनो थाखाय नांगौ जानाय आगजुफोरखौ गासै 4 रेन्जनि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव राननानै होनाय जायो। बे राननानै होनाय हाबाफारियाव रनजित बसुमतारीया मोनसे खोथाखौ बुंबावोदि फैबाय थानाय 2 दाननि गेजेराव गासै 400निबो बारा हाग्रा बिफाननि लांदां जानानै थानाय मासिखौ इन्टारभिउनि गेजेरजों सुफुंगोन होननानै रोखायै बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।